खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। सासे 52 बैसोनि मानसि जायनि मुङा समसुन्दर आरो बिथाङा मोनसे न'निफ्राय ओंखारबोदों आरो ओंखारबोनानै लामा लामा खारबोदों आरो खारै खारै बियो मानसिफोरखौ बुंदों जे आंखौ बासाय होननानै पुरा बडियाव थै गोजा अबेखैजाबा गोदोनायाव दानख्लानाय मोखाङाव दानख्लानाय आरो बिदि होख्राव होख्राव ससे लामा फैनानै बियो लामायाव गोलैना थायो आरो बिनि उनाव खाथि खालानि मानसिफोरा बिखौ नुनानै थांना बोखांनानै हस्पिटालाव फन हरो आरो लोगोसे पुलिसनोबो खबर हरो जे सासे मानसि थैजे एकदम दुगैनाय रखम जाजोबदो आरो जेखै मेखैनो दानख्लानाय गोजा सिना आरो बेखौ जोङो हस्पिटालाव दोनहैदो नोंथांमोना गोख्रैनो फैनांगौ। बिनि उनाव पुलिसफोरा फैनानै हस्पिटालाव बै समसुन्दरखौ सोङो जे माबोरै बेफोरबायदि जाखो। बे समसुन्दरा कुनु मथै एसे आवाज दिहुननानै जि बाथ्रा पुलिसफोरनि सिगाङाव खोन्थायोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब बिराद डेन्जारास माने जेन फिल्मसो इमान खातारनाक लेभेलनि मार्डार केस। पुलिसफोरा जेब्लानो बे समसुन्दरा खोन्थायो जे उमुक जायगायाव जाबाय दङ लोगो लोगो पुलिसफोरा बै न'आव थाङो। बै न'आव थांनानै बिसोरो नुहैयो 48 बैसोनि मुथुलक्ष्मी जाय बै समसुन्दरनि हिन्जाव बियो बै रुमखौ खुलिनाय लोगो लोगो जाय रुमखौ बै समसुन्दरा खोन्थाहरदोंमोन बै रुमखौ दरजा खेंनाय लोगो लोगो बै मुथुलक्ष्मीया हायाव गोलैनानै दोङो माबा आखायाव दाननाय जेखै मेखैनो मुथथे जाय दानग्रा बियो एख' मोखां गन्थं नायाखै गन्थंखैजा ओरै दाननाय खाफालाव दाननाय ओमफ्राय थै लाला लिर जाना बेयाव गोलैनानै दङ। बिनि उनाव पुलिसफोरा हाबलाङो बै न'आव जिथु बाथरुम होरि दोङो सब चेक खालामजोबो। बिनि उनाव पुलिसफोरा नुहैयो बाथरुमाव जेराव 19 बैसोनि बै समसुन्दर आरो मुथुलक्ष्मीनि फिसाजो उन्दै सुप्रिया बिनि मुङा बियो बाथरुमाव गोलैनानै दोङो आरो बाथरुमाव बिना खर'आ आलादा आखाइया आलादा आथिङा आलादा सब दानफ्लेजोबनाय। पुलिसाबो नुनानै आसरित मोनखो सोर पिकासनि खामानि बेफोरबायदि सोर जानुवारनि खामानि मानसिजों बेफोरबायदि माबोरै खालामनो हागौ आरो नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन बे खामानिखौ सोर मावदो। बे खामानिखौ मावदो श्वेता जायनि बैसोआ अनलि 24 आरो बै श्वेताजों लोगोसे गावनि गोसो थोनाय हौवा बिनि मुङा जाबाय केनेथ आरो बै केनेथनि बैसोआ जाबाय 24। दा नोंथांमोना आङो डिटेल्सै खोन्थानि मानि थाखाय बे इमान गेदेर मार्डार केसा जाखो। आसलते बै श्वेताजों आरो केनेथजों लिभ इन रिलेशनशिपआव मोनसे रुमाव थायोमोन। नोंथांमोननो जायफोरा मिथिया लिभ इन रिलेशनशिपआ मा आजिखालि हाबा जायालासिनो गंसे रुमाव सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला 18 बैसोनि सायाव जानांगोन बिसोरो थानो हागौ आरो बेफोरबायदिनो बिसोर थाहैदोंमोन आरो बिमा बिफा आरो बिनानाव बिसोर न'खरा एकदम सापर्ट खालामामोन बे बाथ्राखौ जे नों माबोरै बेजों बेफोरबायदि थानो हागौ। आरो बै श्वेताया मा खालामो गावसानि न'निफ्राय बिमा बिफानाव 30 लाख रां लानानै थार हरफिनगोन होननानै लायो मानोना श्वेतायाबो IT सेक्टराव खामानि मावो आरो मोजां दरमाहा IT सेक्टराव 1 लाख 1.5 लाख ओरै पेमेन्ट मोनखायो मासावनो। आरो बै जिथु केनथआ मोनसे बिजनेस मावो आरो बिनि बिजनेसाव इनभेस्ट खालामनो थाखाय बै श्वेताया बिमा बिफानिफ्राय 30 लाख रां लानानै बिनो होयो आरो बहुद गोबाव जानायाव जेब्ला बै रांखौ हरफिननो हाया बिसोरो मोनसे प्लेन खालामो जेरै लावथियाबो बायाथो आरो जिबौआबो थैथो बेफोरबायदि बिसोरनि प्लेना। बिसोरो सानसे डेट फिक्स खालामो डेटखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ 22 जुन 2026आव इखालि समबारमोन आरो बियो बिमा बिफा आरो बै फिसाजोखौ जाय बिनानाव जाहैबाय
बै बिनानावखौ आलादा आलादा टाइमाव लेंहरो माने खनसेजोंनो लेंहरा बिसोरखौ माबा मोनसे पार्टि होगोन आरो फैसाखौबो हरफिनगोन होननानै बैसोरनि रुमाव लेंहरनायाव बयनिख्रुइ सिगां फैयो बिनानावा फैनाय लोगो लोगो दरजा खेंनाय लोगो लोगो खासे दरजाखौ फांफिनो फांनानै लोगो लोगो एख' बाथ्रा खोन्था गैया बिखौ माने सेखा गोबौ लानानै दाननाय स्टार्ट खालामो जेरै मेरै दाननानै बिखौ बाथरुम सिङाव लाना थांनानै बिखौ दानफ्लेजोबो जाहाथे उनाव सासे सासे बिसोरो एसे एसे बै मोदोमफोरखौ बिसोरो बाहेरायाव गारहैनो हागोन इमान बायदि डेन्जारास बिनि उनाव बिमाया फैयो आरो बिमाया हारसिं फैया बिसोरना बैयावनो माने केसा एसे गड़बड़ जालांदो बिमाजों बिफाजों ज' फैयो फैनानै जेब्लानो हाबफैयो सानैबो हाबफैनाय लोगो लोगो फार्स्टआव बिमाखौ दानै बेयाव थैयो नाथाय बिफाया बिसोरखौ होबथानो गिनायाव बिफानि माने मोदोमावबो नाङो बिराद खैथामान गेदेर गेदेर गाराय जायो आरो बिनि उनाव बिफाया जेरै थेरै बै न'निफ्राय ओंखारलाङो आरो ओंखारलांनानै लामायाव होख्रा होख्रा थांनानै उनाव मानसिफोरा पुलिसखौ खबर हरनानै हस्पिटालाव पहुंचायो आरो हस्पिटालाव बै एड्रेसखौल' होनो हायो बियो जे उमुक जायगायाव जादों आरो गावनिनो फिसाजोआनो खालामदो होननानै आरो लोगो लोगो बियो जिउ गोमायो बिनि उनाव 22 जुलाइ थांनाय मासनि जाथाय बै सानैबो जेब्लानो बिफाया खारलाङो बिनि उनाव बे सानैबो बिमाखौबो बिनानावखौबो बेयाव गारनानै सानैबो खारखुमालाङो बिनि उनाव पुलिसा बिसोरनि जिथु मबाइल नाम्बार दंमोन बेखौ सार्भेलेन्सआव होयो होनानै ट्रेक खालाम प्राय मास मोनसे उनाव 22 जुलाइ खालि बिसोरखौ पन्डिचेरी आरो तामिलनाडुनि मोनसे एलेका दङ बै जायगायाव थांनानै बिसोरखौ एरेस्ट खालामहैयो आरो एरेस्ट खालामनायनि उनाव पुलिसा सोंफिनो बिसोरनाव पुलिसनि खामानि जे मानो नोङो बेफोरबायदि मावखो होननानै आरो खोन्थाया जाहैबाय बै 30 लाख रां आरो नोंथांमोना साननानै नाय 30 लाख रांनि थाखाय सासे फिसाजोआ निजेनि बिमा बिफा बिनानाव साथामखौबो मार्डार खालामो भिडिअखौ माबोरै मोनखो बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफर्मेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।